उदालगुरि जिल्लानि कबिरालिजों नांजाबना थानाय पुथिमारि सप्तायारि बाजारसिम थांनाय लामा गेजेराव थानाय मोब्लिब खुन्थियाखौ बोखारनांगौनि दाबि खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। आरो लामा गेजेराव थानाय मोब्लिब खुन्थियाया खैफोद हांख्रायदों लामा हान्थिनाय रायजोफोरनिसिम। आरो खैफोद गोनां मोब्लिब खुन्थाया थानायनि सेरावनो कबिरालि गोजौसिन फरायसालि आरो पुथिमारि देहा फाहामसालि दं। आरो बे लामाजोंनो गोबां मटर गारिजों लोगोसे सुबुंफोरा भकतपारा खारुपेटिया बायदि थावनिसिम थांलाय फैलाय खालामो। आरो बे आयदायाव उदालगुरिनिफ्राय खौरांगिरि उपेन दैमारिनि जर'खा फोरमायनो लाबाय। खुलुमबाय, आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे कबिरालि हालामनि जा साप्ताहिक बाजार बे पुथिमारि बाजाराव थांनाय जे लामा, बे लामायावहाय नोंथांमोना नुनो मोनो आंनि उनथिंहाय गंसे गोजौ कारेन्टनि बा इलेक्ट्रिसिटिनि पस्ट दङ। बे पस्टखौ नोंथाङा नुनो मोनदों, बे लामा गेजेरावहाय दङ। बे लामा गेजेराव थानाय बे इलेक्ट्रिक पस्टआ ओरैबायदि खैफोद गोनां जानानै दङ। बे लामानि फारनैथिंबो मानसिफोरा एबा दावबायारिफोरा थाङो। बे लामाया खालि सप्ताहिक बाजाराव थांनायल' नङा, बिनि अनगायैबो बिथिंहाय भकतपारा मंगलदै बिसोर थांनो हायो बे लामाजोंहाय। नोंथांमोना नुनो मोनदों नै लाइन फारनैबो लामाथिंहाय सुबुंफोरा गारि लानानै बास ट्राक बायदि फिसा गारि लाना थांदों। बे जुदिसो अभार स्पिडआव फैनानै एबा नुस्लाबालासिनो सोरबा सासे ड्राइभारा फैनानै जुदि बे कारेन्ट खुन्थायावहाय जुदिसो सौग्राव फैयोब्ला बे सुबुङा एबा खाथियाव थानाय सुबुङा रैखा मोननाय नङा, एबा बियो बे कारेन्टजोंहाय बे गोथां कारेन्टजोंहाय सरजाब जानानै थैनायनि अनगायै जेबो जानाय नङा। बेनिखायनो बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे कालाइगाव बे SDO दङ बे कारेन्टनि, बिथांखौ रायजो राजाफ्रा खावलायदों जाहाथे बे लामा गेजेराव थानाय कारेन्ट खुन्थाखौ गोख्रैनो बोखारनाय जायो, नङाब्ला बावैनो जोंनि गेजेरावहाय गोबां गेदेर खैफोद जानो हागौ होननानै सुबुंफोरा बुंदों। दायो लामाथिंहाय थांनाय जोंहा गोबां दावबायारि एबा गारिफोर लानानै थांनाय सुबुंफोर दङ। आं बिथांनिफ्राय सोंगोन, बे लामा गेजेराव थानाय बे कारेन्ट खुन्थाया जोंनि थाखाय गोबां खैफोद जानानै दङ। नोंथांमोना नुनो मोनदों बे लामा गेजेरावहाय कारेन्ट खुन्था दङ। बियो जुदिसो गारिफ्रा जुदि सौग्रावोब्ला बियो गोबां खैफोद जागोन होननानै नोंथांमोना सानो ना साना? सानो। बे लामायाव थानाय बे कारेन्टआ थारैनो बे गोलैनांगौब्ला जिउनि खहा जागोन आरो माने बे बायनाय लोगो लोगोनो आरो गासैबो मानसिनि खहाथ' जागोन, जों गारिफोरबो नस्थ' जागोन आरो ना। बिदि आरो नुनो मोनो खाथियावनो फरायसालिबो दङ। गोबां खहा जागोन आरो।